बुदांबुल ब्रह्म बयबो मिथिबाय थाबाय खोनाबाय थाबाय आसल नामखौ मिथियाखै खायसे खायसेया खिथानो नागिरबाय आंना लिरनायाव अफिसियेलफ्राव बे सार्टिफिकेटफ्राव आंनि मुङा स्वरूपानन्द ब्रह्म दा आं एबसुनि मेल मिथिंफ्राव खननो मोननायबो जानाय नंला नालाय बैसोआबो बारा जाबाय लाजिबायबो रियेलि बिराद लाजिथारबाय आं दा स्वरूपानन्दआ बोरैहाय बुदां बुलब जाबाय थाखो बेखौल' एसे खिथालांनो नागिरबाय बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बर'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय बे दावहाया जानोसै समाव 82 ना बहाबा बावलायलांबाय आं जोंनि महिनी महन ब्रह्म बियो आमेरिका चाइना बेरायहैदोंमोन बावनो बियो चाइना आमेरिका भुल हमजादों नोंनि नामा माबोरैहाय महिनी महन जाखो आरो नोंनि उपाधिया नोंनि सारनेमा माबोरैहाय ब्रह्म जाखो बेथ' जायाखिसै होननानै दाय हमजानाय जादों आरोखि दाय हमजानाय माने मा सुद्राय हरजानाय जादों आरोखि बे लाजिबोदों लाजिनांनानै आरो बेयावनो गोबां मेल मिटिंफ्राव बर'नि बड'लेण्डआव बियो खिथाबाय जोङो नामखौ गावनि सोदोबजों लानांगौ बर' हारिनिजोंनो आरोखि बेखौ बे खिथानाय जादोंमोन आरोखि बेयावनो जोंनाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिफ्रा बयबो आरोखि नाम सोलायसावनाय मोनसे जादोंमोन आरोखि जेनेबा गारलाबाथा बिनि मुङा जाहैबाय गबिन्दमोन आरोखि गारलाबाथाना बे सोलायबाय दाना गारलाबाथा लाबाय जेनेबा मा होनो उरखाव बेनाथ' माबासो मामोनलाय उमेश ना माबा बिदिनो सोलायद्लाजोबदों बे समाव मिथिबाय आंनाबो स्वरूपानन्दमोन बुदां बुलब नाम लानानै लिडारफोरजों खिबु खबायलाग्रा बायदि थाबायबाय मेथाइ खनबाय आरोखि बिदि जादों बे एक्सुवेलि आं बाहायनो खावलायनो लुबैबाय जोङो नामफोरखौबो साबधानै जों बर'नि सोदोबफोरजोंनो लाजाजोबो आरोखि जेनेबा सोरबा सुर्य नार्जारि लाबाय सुर्य मानिलाय सानसो होननाय जायो सोरबा पबन लाबाय बेलाय बार मोदाय होननायसो जायो बेबायदि बिराद गोथाव लाबायमोन मिथिबाय सोरबा एकदम मन'रन्जन लाबाय होनो बेलाय गोसोनि रंजानाय होननायसो जाबाय बिदि आरोखि दा बर'जों लादो बिदि आरोखि दा नुबायबो गुबुन बे सियान जाथिफोरा मालाय सोदोबजों मालाय हारिनि माबाजों नामखौ लालाबाय आरोखि गाज्रिथार बियो आङो गोलाव बुंला खावलायबाय लालागे दाला आरोखि आंनि खोथाखौ आद्रि खालामबा खालामबायसै नाथाय सैथोथार खोथा एकदम जों लानो नांथार दिनै नागाफ्राबो मिजुफ्राबो लादलाबाया बिदिनो एकदम बायदिसिना गबिन्द सबिन्द कृष्ण लायो आरो बिदिनो खायसे जोंना बे जोंनि बे ख्रिस्टानफोर दङ माबा मारियामनो माबा जिसुनो माबा जसेफनो फाग्ला बिदि जायो नामा फाग्लानो जसेफ नाम लानानै जसेफ बादि जायोब्ला अरजाया लाजायो महात्मा गान्धी नाम लानानै महात्मा गान्धी बादि जानो हायोब्लाथ' बिराद मोजां जा खाथारा नोङो लादलाबायनांगौ जानो अब्ला बे इसोरखौ अपमान होनाय जाया होनबा बे जिसु लालाबायबाय जिसु बादि नंला नोङो आखला बे गाज्रि जाया होनबा बिदि आरोखि ओंखायनो लानो नाङा दा बयबो लालागे दाला आं बुंनाय जाबाय देनां आङो सि गुफुर जोमखांब्ला बयबो रायखाङो खोमा बुंनाय जाबाय आं मिथिबाय दा खौसेनि खोथाखौ रायलायबाय थाबाय नोंथांमोनहा खौसेखौ बयबो लुबैदों जों खौसे गैयाब्ला सेसखासै बेथ' अरायबो सैथो दिनै जों खौसे गैयैयावनो दिनै साखाथिनि सियालफ्रा जोंनि गोथै नङै देहाखौ नेबाय थायो बेखौनो बुंनो नागिरबाय
मेथाइखौ जोंनि गारलाबाथा बसुमतारियानो लिरलांनाय जादों। बे बोरै लिरखो जा हायो एसे जों बुजिलायनो नाजानोसै। बे मेथाइखौ मालाबा दुलाराय बर' फरायसा आफादा बबेबा केसेटआव थैसामना बहाबा गुरुन नार्जारिखौ खन होदोंमोन, नाथाय सुरा गसाइयाव गाव थैनायनि आगोल बेखौ सुद्रायफिनलांदोंमोन, नाथाय गाव खोनालांनो मोनाखिसै। मेथाइखौबो गाव थैनानै खननाय जायाखिसै। दिनै खननोसै आं Shupri shupri has tight, baby.
बिसोरो दाबो